खुलुमबाय, आं दिनारानि ब्रह्म। गोदान बर' खौरां चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त शर्मानि सामलायनायाव खुंफुंजानाय केबिनेटनि जथुम्मायाव गोबां थांखि लानाय जादों। बेफोरनि गेजेराव आसामनि पुलिस राहाखौ गोहोगोरा खालामनायजों लोगोसे पुलिसनि खामानि मावनायखौ फोजौखांनाय। आरो बे थिसनथाइया फैगौ आगस्तनिफ्राय लोगोसे गेलेमु पेन्सननि रां राशिनि बिबांखौ आथिखालनि 8,000निफ्राय 10,000सिम बांहोनो थांखि लानाय जादों। अलिम्पिक, एशियान गेम बान्था मोननो हानायफोरनो गिबि थाखोनि साख्रि होनाय जागोन होनना फोसावदों। थांनाय माखासे समनिफ्रायनो उदालगुरि जिल्लायाव भारत-भुटाननि सिमा ओनसोलाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ डिमाकुसि, रजागर, नालापारा, धरमजुलि बायदि बायदि ओनसोलाव आबादखौ खहा खालामनायजों लोगोसे गोबां सुबुंनि न'-बांफोरखौ खहा खालामदों। थांनाय मंगलबाराव 10 गामिनि 15 नखरफोरनि न'-बांखौ थेर-बेथेर खालामदों। टकिय' अलिम्पिकआव भारतनि हौवाफोरनि हकी हानजाया आर्जेन्टिनाखौ 3-0 आव फेजेननानै क्वार्टार फाइनालाव सौहैबाय। 2016 मायथाइनि अलिम्पिकआव चेम्पियन जानो हानाय आर्जेन्टिनाखौ भारतनि हकी हानजाया फेजेननो हादों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बिएडनि एग्जामआ फैगौ आगस्तनि लास्ट सप्तायाव अनलाइननि गेजेरजों जागोन होनना गुवाहाटी इउनिभार्सिटिया फोसावनानै होबाय। दिनै इन्टारनेशनेल टाइगार डे सार्भेनि बायदिब्ला भारत हादराव बुहुमनि 70% मोसाफोर दङ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।